बिदि थगायनानै मा मोनदों गोरिबफोरखौ फैसा नखलिजोंनो खमला थगायनानै लांबाय नै बे आयंनाव सेस 10टा हरबाय नै बिदि दाखालि 10 थाखा होननानै 500 हरलायबाय नोगोराजां मैयाबो दाख्लै बायो खम जाहैबाय बे खमलाया नोंनिखौ लांनानै थगायनानै बर' ना मा लांग्रायालाय बर'नो बेसे गोबावसो दासो लांदोंनो अबेनि अबेनि आं सिनाय हालासो मावबाय सोरथो फानहरग्रायालाय बैयाव आंनि लोगो थुला फिसा बै बुदियावनो जादों मेनावनो जादों मेन रडआवनो हामा दाख्लैबो बोरै सिनायखो बे फैसाखौ सिनायथारसै एफा फिसाखौ हामाना बिदि थगायनानै जादो हामा 10 थाखा 10,000 300नि हामा लाबोनाय फैसा नाम्बारानो नै 000 गोजाखा बेखौ बोरै थगायजाखो थुला लाथोंसै आं थुला होनोसै खयथा लांखो 10टानो सेस खालै सेस बिदि थगायनानै मा मोनदों गोरिबफोरखौ बे जाग्राया जाम्बासो बेयो कारिगावआव हामाथ' बिदि खालामो आं मालाय 10,000 300 बोखांनांगौ 10,000 खम खस्थ' नोंस्राबो आङो हराव दुइटायाव थाङो आंसो मेन नालाय गाहाया एकदम मोजां खालामो दाख्लै 50 थाखा होनना हरबाय 500खौ आं एथ' फाननो हादों होनना 1600 होबाय फाग्ला बायदि हामा बिदिखौ खालामनानै जानो कारिगाव आं दाख्लै गेट गोदान बानायनाय खाथि 20 थाखाखौनो 20 थाखा जरायजोंनो नेपाल बोरायबो थाबायबाय थाग्राया नोंसिनि जराय बेखौनो थनना होजाबायनो नै बे 20 थाखा गोदानथार आं लागोन होनलायबाय दाना ओरै फोलावबा ससे गैया दाख्लै फावबो दंना बेनो खामायखायो थाब नांगोन बिदिखौ बेखौ नायहो 0 गोजा नै 000 फैसा नाम्बारा थगायफैयो नेपाल बोरायनि दाख्लै थगायजाबाय 5,000 थाबायबाय थादों खोन्थागोन आं ससे जरायखौ थनना होदों आं मारै लस जायो आं माग्रा आजां गाजां जायो बिसला दाख्लै 500 हरबाय 50 थाखा होननानै मिथिबाय दोङो होमब्लाबो मोनलांबाय फैसाखौ 500 मोनलांबाय छे आं थैयोथ' बावनो लस जायो आं मागोना रायो बिसोरखौ आंनो लायो खस्थ' खालामो दे नोंहा लाब जाफिनगोन थैथ' थाङो लाब जाफिनगोन नोंहा नङा एथ' खमला एसे सालाक जानांगौ मानिनांगौना बे आंनि खोथाखौ लाइफआवहाय सोरजोंबा थगायजायोब्ला अयथासार खालामजायोब्ला बिराद बेनिफिटसो जायो उमुगा आंखौ बिदि खालामबाय बिदि थगायबाय बेफोरखौल' बुंनानै लाफिननाङा नाथाय मोनसे कर्मा इसोर भगवान होननाय बुस्थुआ दङ आरो दंथारो बिनि थाखायनो जायफ्रा बिदि थगायजायो बांसिन डेभेलप जायो आरो जाय थगायग्रा बेहा मालानि दिनाव माजों माब्रै गलांगोन मा नस्थ' जागोन जेबो फात्ता मोना बे गावनो आरो जाय थगायजाग्रा माब्रै फैफिनो बे भगवान होननाय बुस्थुआ होफिनो बेखौ बे फात्ताखौनो मोनफिननाय नङा बे आरोना ओंखायनो फैसा थाखा होननाय बुस्थुआव थगायलायनाया थिग नङा मोजां नङा आरो गुबुनखौ बिदि थगायनानै जानाय मानाय बे आरोना कर्माया थ' बिदि खालामलांदों मोनबाथ' मोनखाबायमोन बियो लाइफ स्पटआव मोनबा